Hey, much speedily. अभी यहाँ पे शूटिंग चल रहा है देखो एक्टर लेकिन एक्ट्रेस नहीं है एक्ट्रेस नहीं है तो शूटिंग हीरो है लेकिन हीरोइन नहीं है Hi guys, आं दोङो दायो मोनसे आबादथिलियावहाय नायलांबाय था आबादथिलियाव नै बर' आइजोफोरा माबायदि आबाद खालामनो बे फोथारखौ साखोन सिखोन खालामदों बहाय माने हालदै ना मा होनो बुङो बे हालदैखौ गायनो नाजादों आरो सासे आंनिनो लोगो बिथां प्रफुल्ल बर'आ बहाय हालदै खेथि खालामनो नागिरदों नै खोमसि नुदों र' बाहाय सांथिं थांनानै लानो मानसिखौ नङा नै मा खेथि खालामनो नागिरदों नोंलाय बेयावलाय बेहाय जितु मेगावान बे हालदैखौ बेहाय जों गायनो नागिरदों मानो होनबा अर्गेनिक आरो अर्गेनिक हालदै गायोब्ला बियो जोबोद माने डिमान्ड दङ आरो अलरेडि जोंनि बे आबाद एग्र' प्रडिउसार कम्पानिया अलरेडि जोङो गायखानाय आरो बेहाय जोङोबो माने मेचिनबो मोनखाबाय दायो जोङो मात्र खालि बेखिनिखौ सेटिं खालामनो एसे आद्रा दं बेखायनो लोगो हिसाबै आं बेहाय हाफोरखौ बिराद चयस माने मोजां नुदों आरो जानो हागौ बेनिखायनो हयथ' देग्लाय फार्स्ट बबे जायगा नोंथाङा हाया चयस होननानै बुंदों बबे जायगायाव गायदों बनगुरुंनि नैबे ओनसोला साहा ओनसोलखिनियाव जेसेबांखिनि हा दङ बेयो माने हालदैनि थाखाय हाइजेंनि थाखाय जोबोद माने मोजां बिगा बेसे हायाव नोंथाङा हालदै गायनायनि सिमांखौ नुदों देग्लाय फार्स्ट टाइम 3 बिगानि थाखाय लोगो सोरांसार बाग्लारि बिथांजों माने जों खालामदों दा बेखायनो नायनोसै जोङो फैगोन बोसोराव बेनिफ्राय जेसेबांखिनि माखा जागोन जिहेतु बे हाया बिराद मोजां बेनि थाखाय दा बेखायनो नाजानोसै बेसेबां माबा खालामो आल कुमार बर'मोन बिथाङानो नैबेयावहाय हाखौ बेवहाय मोजांहै सहायबाय थादों होनना बुंनांगोन आरो सहायनाय होनना बुंदों आरो हारसाहै नायदो नै हालदै गायनो थाखाय नै आइजोफोरा खामानि मावनायाव मुखुबथार हनै खदाल जावनानै नै नालेंबाथा लोगो नोंथांमोन आबादखौ माबायदि खालामो नै लाइन खालामनानै बेयाव हालदैखौ गायनो नाजादों बिथांमोना आबादथिलिनिफ्राय जों ओंखारबाय दायो करामर फारसे दावगागासिनो नायनोसै करामर बागानाव मा हाय लोगोफोर नै जोङो दायो करामर बागानाव बेराय जों दायो फैबाय आरो सासे लोगो दंबायो नै बिथाङानो जाहैबाय प्रफुल्ल कुमार बर' थांगासिनो दङ जों बिनि खाथियावहाय नायदो बेसेबां समायना बे हाजोआ मा बुंगोन नोंथाङा मा बुंदो बेबायदि समायना हयथ' जोङो बुङो बेनो मोनसे जोंनि थाखाय सोरगो आरो सोरगो होननानै बुङोबा गुबुन मोनसे जायगा गैलिया बेनो सोरगो आरो नोंथांमोना दसे समाव नुगोन जेसेबां मोजां अब्ला जोङो जागायनोसै थांबाय थानोसै जोङो वंडरफुल प्लेस वाओ वाओ जो पर्वत है उसके सामने नीचे ही ये जो जगह है ना तो बहुत ही खूबसूरत है तो इसलिए हम लोग थोड़ा मस्ती करेंगे तो हमारा दोस्त ये दिखाएंगे हाय लोगोफोर दसे मस्ति खालामबाय जेराव गोसो मेंनायखौ गोसो गोलैनायखौ गोसो गोग्लैना थानायखौ जों फोजाखांनो फैदों नैबेयाव दसे रंजाबाय लोगोफोर बारलाय बारनानै खिथिलायब्रा सोलाबाय थानाङा नों आंनि फार्स्ट लाभ बेखायनो खुगाया गेवा
सानो खाथियाव मोनब्ला आं नोंखौ I love you होनना लाजिख' नों आंनि फार्स्ट लाभखाय बेखायनो खुगाया गेवा Tiga sama tiga lah mana? गोसोखौ एसे सुग्लाय होनो थाखाय बिथांमोना नैबे करामर बागानावहाय बिराद समायना बेनिखायनो जानो हागौ मिथिंगा जोङो सोरगो होननानै गुबुन मोनसे जायगा नागिरना थाखाय सोरगो होननानै जेबो गैया बेनो सोरगो नायहर एफा मोजां बेनिखायनो हयथ' बे समाव मेथाइफोरखौ खनदोंमोन नाय जों दायो मोनफैबाय माबायावहाय मा होनो बेखौ बे करामरनि जितु एयारपर्ट माने हेलिपेड आरो बे हेलिपेड दा नै बिथां मा बुंगोन नोंथांमोना आंथ' दहायनो बुंखादों एकदम मोनसे सोरगो रायजो सोरगोनि जायगा नायोब्ला गोथां आरो दान्दिसे समनि उनाव जोङो हयथ' दा बैसागो बोथोर सफैब्ला आरो गोथांनिफ्राय गोथांसिन जाबावगोन बिराद समायना दा जायखिजाया नोंथांमोननो जोंबो खावलायो बयबो नायफै गोजोननाय लाफै बेबादि जायगा आरो नोंसोरो दुनियायाव मोननाय नङा आरो हिउज अक्सिजेन जुदि नांगौब्ला बेहाय फै नोंथांमोना टाउन सोहोराव थानानै बेबायदि गावनि सेहेराखौ एसे गाज्रि खालामनायनि सोलाय बेहाय फै एकदम फ्रेश अक्सिजेनफोरखौ जाफै अब्ला नायलांदो जितुनिखि कारपेट नेचारेल कारपेट होननानै बुंनांगोन नङा बेयो नेचारेल कारपेट होननानै बुंनांगोन नङा होमबा दे आच्छा बे नेचारेल जितुनिखि कारपेट बे कारपेटाव जेनेबा हाग्रा बे एयारपर्टआ नै बिथाङा आयै दे नोंथाङाबो उन्दुदो एसे उन्दुदो नोंथाङाबो उन्दुदो एसे बिराद मोजां एखेबारे जेथिं नायो बिथिं नायो बिदि फ्लं गोथां एखेबारे बिराद फै नोंथांमोनाबो बेबायदिनो फै जोंजों थाफैनानै आंथ' खेबसे उन्दुनोसै एखेबारे उन्दुनो लुबैदों बिदि खालामनानै दिनैनि ब्लगआ नै एसे फानि टाइपनि ब्लग बे जाबाय फानि टाइपनि ब्लग मोनसे आंथ' खर' बाननो लुबैनाय बार मारबायसो जोंहा प्रफुल्लआ नै खर' बार मारबायसो नै बार मारबायसो हनै बार मारबाय बिराद मोजां फायना नै लोगोफोरा नै आंना फुल मस्ति लाफैदों जों खारबोनाय जाय गोसोनि दुखुआ जुनानै दङमोन मेंनानै थादोंमोन नाथाय बै दुखुआ दिनै नैबेयाव फैनाय लोगो लोगो गैया जादों गोसोखांदों सिगांनि बुब्लिखौ नाथाय बै बुब्लिया बोरै फैगोन बहा मोनगोन सोर फैगोन